नै जोंहा पिकनिक जाहैनो नागिरदों लोगोफोर दाउखि पार्कआव। टट'खौनो मोनाखै ड्राइभार गैया नालाय टट' नेगासिनो दं नायलांदो लोगोफोर दिनै भिडिअखौ दाउखि पार्कआव लांना उन्दैफोरखौ बेरायनो लांसै जोंहा दाउखि पार्कआव हाबबाय जों फैदो गथ'फोर गेलेनो होनना जाखांनानै फैदो बोथिसे गेलेला गैया फैयो जाफै गिदिर बोथि जादों बैसेनावबो जाजायो ओइ सोराव बुंनानै जेबो नङा फै नै सफैबाय लोगोफोर जोंहा नायलांदो नै गिदिरासा बानायनाय जाबाय दा हानदो सोलाबाय हानदो बरनदो दे लाबो नै मा मा दङ जाना नोंसोर गेलेनांगौना नै सफैबायमोन जोङो जानाय सुरु खालामसै जों हानदो सोलादो मोजां हानदो फैदो मेथाइआव दसेल' दे आबै आं हानजोबदो बामलुखौ लाबोफादां माबाफोर फैफायैनि हानगोनसै दे लोगो जादो नायहरदो दे ना सामब्रामखौ जायाना कलड्रिंक्स होयो नै आबै बेखौ मोनसे मोनसे रानना हरदो सिख्ला देरनाय नोंखौ सामब्रामखौ जानो नागिरबावासो बियो सामब्रामखौ जायाखै बि सामब्रामखौ मोजां थौ बैथिं थौ हनै अलसियाया फैबाय जाखांबाय लोगोफोर दाना एसे बेरायनानै न'आव थांफिनसै देहाफ्रानो जाथारला माथो रितुराजों रिसाजोंखौसो एसे बेरायनो लाबोदोंमोन आं हनै जुला जुलिगासिनो बे आंनि लोगो न' खाथिनि गोजौनिया नुबावला मानसिफोरखौनो एसे बेरायहैनोसै नै जुलायाव गेलेगासिनो रितुराजजों रिसाजों एसे बेरायनानै थाबायलाबायनानै न'आव थांफिनसै जाखांबाय संना लाबोहा अभी जाओ अम्मी नजदीक मत आओ नजदीक मत आओ दे नहीं लगेगा दे लगता है ए मैं भी झूलूं अरे अभी के साथ जाओ Anya bergakai, Anya bergakai. Ini abu ya berhasil. Ini, boleh hasil. Anya abu juga ke sini. Ayo, aku juga. Aku lagi jadi bayi. Udah napai dong kalau tuh. देखो गाइस ये पानी है ये डिजरी है ये मम्मी है नहीं है नहीं है इधर का नहीं पकड़ Kalah jambua. पानी अच्छा है तो पानी अच्छा नहीं है गाइस बाबा खुशी होनदां जेनेबा बे
गासिबो का पानी रेट गैयाना थांनो हास्लाबासो खाथियाव आरो बंना बबे रिट्रिट जानाया इन्जय खालायनायखायसो नैबे इन्टारेस्ट लायो मेथाइ जालांगोन बाहाय खायेंगे गासिबो सलांजोबसै नै लोगोफोर बिबारा जि मोजां देखायना फै जा मोजां नुखादों फुलखौ खाथियाव देखायथांसां नै मोजां नुथारदों थांबावसैसोमोन जोंहा नायसनबावलोमोन मोजां नुथारदों दैजिरि दैसाया थांसैलाय लगाव उठ आङो गार्डेनाव फैदो रेडि 1 2 3 आइ दा हमथा बाबा सर दे नायलाय बाबाया सर दे जि बोरैबा खालामथारो बाबाया गाखोबावदे खनसे तुम भी उठ सकता है ना उठो मैं तो फुफरा पाट मार रहा हूँ थोदो थांनोबा दे बावनो गेलेदो थांनांला दे रेडि 1 2 3 बाबा दा हमथा आजा तुम भी आ जाओ दादायाव गाखोनो दे लागायबाय लंपेन्ट खराब हो जाएगा मेङाखै नोंसोर थांनोसै दाना लास्ट गेलेहोबाय मेंनाय मोनबावबायसो हो गया ना चलो चलते हैं क्या पापा नहीं पकड़ना छोड़ दे गिर जाएगा वो नहीं पकड़ना फैदो बाथाफ्लाया मोजांथारथ' आं एसे नुजाहैनो न' सोर बानायना होयो बाथाफ्लायाव